কারণ তাকুর বকুর বসক সময় তো না রে ৭৫ বছর ১৮৪ বছর নিচিনি হা দং মানে जों ৭৫ বছর সাকনি হাওনো চাকরি খাই অফিসার খাইবো বইনি তলাবো जों রিক্সা ড্রাইভারनि তলাবো जों বুক খাইচাওই গৃষ্টি খাইচাওই ব্যবসা খাইচাওইবো ব্যবসা কতর খাইমিয়া जों বইনি তলাবো চিনি হাও বইসি কতর ব্যবসা খাইও जों राजनीति खाइबो खरचा खरनै दंग जाओ राजनीति खाइ किसादे मासा जाना होनाय हामिया साव सागनि दंगन दं याबो बरम बइनि तलावो जिन दपानि जरा राजनीति खाइनाय ताबो किसा बिचा हामिया साव किसादे मासा जानाय बरम बइनि तलावो माता उजा बखरा उजा माया बरम बइनि तलावो दंगै किसा सा हामिया साइदे किसा मासा नायनि सि बहक गुजारिस मा खाइजो राजनीति खाइबो जों बइनि तला चाकरि खाइबो बइनि तला व्यवसा खाइबो बइनि तला समाज नरा खावनार ना बागै बस कास्टमारि ल पर्जन ठीक करते माय जों बइनि तलावो मा दं हमने बागै जों दिनै जत ताकुते बखुरक जानि जा पसाबतिनो जों हामजागो लेखा फरायरो गाहाम सारनानै चेष्टा खायो गरै फानंथों ग्रां फानंथों गाहाम स्कुलाव रहनानै चेष्टा खायो निजेनि पसाबतिनो साख्रि माननानै चेष्टा खायो निजेनि पसाबतिनो नक ताङै कलांगो निजेनि पसाबतिनो बागै रां आजेलायो कियाबा जे पसानो जों हामजागै हामसके खायो दिनै जे जों बिरमान मान तंमानि स्लाइफानो सालसा जखन जों अ हानो तो मुरगै तंगिमिया सालसा जखन हाया करि माथांनाय सालसा जखन जों हाया करि थांनाय आप्र अ जे नों नक तां खालामन नि पसानि बागै अ नक नि पसामादो मा दंना बय हेदे साइगै नाजार पसा मागन सिगन हाय ओ दै सिद्राय सेगन हाय नों जे रां आजै खालामना रांनि पसानि पसादो बुक मा खायनो बय सेगै नालांना हानो आगिवा उदयपुरा गतला तेलापुरा सेगै नाजार हाय नों जे बनो चाकरी खाइथिं माने चाकरी ता गरम गरम बुसेगै ना पयो आबो बयदे ते बुसेगै ना ते देकेसन न नों अफिसार रैबो रिक्सा ड्राइभार बाय खाब्रा जागै बसिरिं सिरिं दमा दङ एसडीएम सुक्रा बुथार जागै बखुन बिचार मायं हाय दिनैबो खरकसा पुलिस खाइथैबो खुक चित्रा हिजाबो खरकसा बोरै आगरतला टाउन थांगांगाके रं फ्लेक्सन नायो इप्टिजिं खाइजागौ इप्रासा एनै सात नांजागे इउनिभार्सिटी फरायनाय दिनै दिनै तिप्रासारो दिनै जिरे तिप्रासारो आगरतलाव नक ताङै तङैबो बो समय जानि रै रहर जानो को ग्यारेन्टी गैया माजे ग्यारेन्टी लेस बाबे जों मा दं